आथिखालाव गोदान बिजेपिआव हाबनाय सोद्रोमा भार्सेस संख्रि सोलाग्रा गोदोनि बिजेपिनि सोद्रोमा आरो दायो गोदान बिजेपिआव हाबनाय माखासे सोद्रोमाफोरनि गेजेराव गोबां फारागथि आथिखालाव गोदान बिजेपिआव हाबनाय सोद्रोमाफोरा साफा गोथां सियालनि आखु गोजा आरो संख्रि सोलाग्रा गोजा भारतआ गणतान्त्रिक हादोर होननानै मोनथायखौ लानानै गावनि हारिखौ दंस खालामनो सानब्ला जानाय नङा राजखान्थिनि थाखायनो जों हारिखौ नंखाय लामाखौ लांनो हानाय नङा नंगौ बे बाथ्राखौ गनायनांगोन दि जों भारत हादरनि मोनथायखौ लानानै हारिखौ खैफोदाव खोख्लैनो हानाय नङा बे बाथ्राखौनो इउपिपिएलनि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो फोरमायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दिनै बिटिआरनि माखासे राजखान्थिनि बागै फंनैसो गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों थारैनो माखासे जोंनि बर' राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा बर'नि रिजनेल पार्टिखौ नागारनानै गावनि उदैनि थाखाय एबा गावनि स्वार्थबाजिनि थाखाय गुबुन नेशनेल दोलोआव हाबनानै बर' हारिखौ दंस खालामनो सानदों नामा बेखौ लानानै दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आथिखालाव माखासे बिटिसिनि राजखान्थिफोर बादि गोदान बिजेपि दोलोआव हाबनानै माखासे गोथां सियालनि आखुनि हाबा मावनो नागिरनायखौ सोंखारिदों आरो बिथाङा बेबायदि सियाल आखुनि सुबिदा बायदि सुबुंफोरा बिजेपि दोलोआव थांनानै गावल' राजा जानो नागिरदोंब्ला बेफोरबायदि सुबुंफोरखौ रायजो राजाफ्रा माब्लाबाबो निमाहा होनाय नङा होननानै गोख्रों रावजों सोंखारियो लोगोसे सोंखारिबावोदि गोदोनि बिजेपिनि सोद्रोमा आरो दायो गोदान बिजेपिआव हाबनाय माखासे सोद्रोमाफोरनि गेजेराव गोबां फारागथि आथिखालाव गोदान बिजेपिआव हाबनाय सोद्रोमाफोरा साफा गोथां सियालनि आखु गोजा संख्रि सोलाग्रा होनना भारतआ मोनसे गणतान्त्रिक हादोर बयहाबो मोनथाय दङ राजखान्थि गेलेनो राजखान्थियारि हान्जा गायसननो बा खुलिनो आरो बेवहाय राजखान्थि हान्जानि अफिस गायसननाय बयहाबो मोनथाय दङ खिन्थु थांखिया जादों मोनथाय दङखाय गासैखौबो बे मोनथायनि मुङाव मिसइउज खालामनो हारिखौ दैदेननो नंखाय लामाजों जाय जोंनि मानसिफ्रा हास्थायदों बे हास्थायनाया मालाबाबो जाफुंनाय नङा आं दिनै बुङाखै बेवहाय बिजेपिखौ अफिस गायसननायनि थाखाय बर' हारिखौ मिसगाइड खालामनो नागिरदों होननानै खिन्थु जोंनि माखासे मानसिफ्रा मिसगाइड खालामनो नागिरदों मालाबा बिपिएफनिफ्राय बिजेपिआव फैगोन बिजेपिनिफ्राय इउपिपिएलआव थांगोन इउपिपिनिफ्राय बिजेपिआव थांफिनगोन थारमाने बिसोर जे सेल्फिश साफा माने गोथां सियाल सिखारि सियाल बे आखुथायखौ जोङो हमनो हायो साबैसे जोंनि 14 चिराङावलाय मोजां केरेक्टारनि मानसिफ्रा बिजेपिआव हाबदों नोंसोर मिडियानि साफा सुबुं जानानै मिथिखागौ जायफ्रा बिजेपिआव दिनै 14 चिरां दुवारनिफ्राय गोदान बिजेपि होनदों दै पुराना बिजेपिआथ' थिगैनो दं बिसोर गोदोनिफ्रायनो बिजेपिखा दा जाय बिजेपि हाबदों बिसोरथ' माफा गोथां सियालसो बिजेपिआव थानानै माबा मोनसे आदाय खालामनो हागोन नामा रुलिं सरकार इउपिपिएलआवथ' फैनो लाजियो बिसोरो लाजियो माने इउपिपिएलखौ 17 बोसोर नासाबबोनायनि थाखाय बिसोर दा इउपिपिएलआव फैनानै गावसोर मोखां सुनो हाला बिजेपिआव थांनानै माबा मोनसे लाब जानो हायो नामा माने संख्रि सोलाग्रा मानसिया संख्रिखौनो सोलाबाय थानो लुबैखायो लोखोना बारियाव थांग्रा मोसौआलाय लोखोना बारियावनो थांबाय थाखायो माथो उननि समाव नोंथांनि मोनसे खहा जागोन जेबो खहा जाया आइ चेलेन्ज इट मस्ट वेलकाम मा बिजेपि कंग्रेसबो फैथोंना जिएसपिबो फैथोंना बेवहाय आरो फैथों माबाया मा होनोमोनलाय आप फैयो ना मा फैयो गासिबो फैदों मस्ट वेलकाम टु चेलेन्ज विथ मी नोंथाङा सानो नामा नोंथांनि समस्थियावहाय नोंथांनि खामानि मावनाय बा नोंथांनि जिथुनाखि मावथि लोगोफोर बिसोरनि खामानि मावनाया मोजां जायाखै बेनि थाखायनो बेफोरबायदि गोदान पार्टिनि ना बे मावनायजों राजखान्थिजों सोमोन्दो गैया राजखान्थिया बयहाबो मोनथाय दङ आरो सुबिदा बायदि राजखान्थिबिद माखासेफोर दङ बिसोरनि थाखायसो बेवहाय दिनै बेफोरबायदि जादों खिन्थु बेवहाय गोजाम बिजेपिबो हाजार दङ खिन्थु बिसोरनि जा साननाय हनाय बिसोरो मालाबाबो बबेबा हारिनि बेरेखा बबेबा समाजनि बेरेखा असान्तिनि बेरेखा बुङा दिनै जाय गोदान बिजेपि हाबदोंना जोंनि बिटिआरआवहाय बिसोरो मा होनो हाग्राखौ धंस खालामनांगौ होननानै लेक्सार होग्राबो दंबावो हाग्राखौ धंस खालामनानै बबे हारिखौ दानो नागिरदों नालाय बिजेपिनि मुं लानानै दिनै चिफ मिनिस्टारा हाग्राखौ बासायनांगौ होननानै स्ट्रिक खालामबाय दङ गोबां स्ट्रिक खालामदों ओरैबायदि स्ट्रिक खालामदों जे जोंनि हाग्राखौ जों मोगथांखोर लाखिनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ दाखांनांगोन हाग्राखौ जों मोगथांखोर लाखिनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ दाखांनांगोन आरो दिनैनि बिजेपिआथ' हाग्रायाव हाबनांगौ हाग्राखौ धंस खालामनांगौ थारमाने बर' हारिखौ धंस खालामनांगौ बेफोरबायदि थांखिजोंसो बिजेपिआव हाबफ्लादों गतिके बेवहाय जेबो खहा जानायनि बाथ्रा फैया मस्ट वेलकाम टु देम जायफोरा बेबायदि थांखि लादों माबा मोनसे खावलायनो सानो नामा नोङो जाहाथे उननि समफ्राव आंनिफ्रायथ' मा खावलायनाय थानो बयहाबो गावबागाव गोसो दङ नालाय थांथों खिन्थु बेनो हारिखौ खैफोदाव खोख्लैनानै नों हारसिं राजा जानो नागिरदोंब्ला बेखौ मालाबाबो समाजा निमाहा होआ बेफोरबायदि
सुबुंखौ जुग जुग बर' हारिया पानिशमेन्ट होबोनानै मेन्टेलि फिजिकेलि स्पिरिचुवेलि पानिशमेन्ट होबोनानै गावनो अट'मेटिक नेचारेल डेथ जाबोनायखौ जोङो नुबोदों। बर' हारिखौ फोजोबबोनो नागिरनाय 7,000 बोसोरनि समनिफ्राय बे बोसोरनि समाव गुबुन गुबुन सुथुरा बर' हारिखौ फोजोबबोनो नागिरदों। थेवबो बर' हारिखौ फोजोबनो हायाखै। दिनै सोरबा सासे सानैया बिजेपियाव थांना बर' हारिखौ फोजोबनो हागोन नामा? नेभार। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360